Hey everyone, खुलुमबाय बयनिसिमबो वेलकाम बैक टू माय चैनल। दायो नोंथांमोननो आङो जोंनि कम्पिउटार क्लासाव मा खालामो बेखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामनो लुबैदों। ओमफ्राय जोङो थांनानै मा खालामो, ओमफ्राय माने कम्पिउटार क्लासाव थांनानै मा खालामो, मारै जोंखौ मारै फोरोङो, ओमफ्राय बिदिनो नोंथांमोनजों आङो सब शेयार खालामलांगोन। दा जोङो थांनोसै, ओमफ्राय नोंथांमोनखौबो आंजों लोगोसे लांफागोन आरो नायलांबाय थाबानो जाबाय। So guys, बेहाय क्लासा स्टार्ट जाबायमोन आरोना। बिदिनो दाथ' टिचारा टेबल खालामहोगासिनो। बिदिनो जोङो फुरा कर्सआ जोंना 1 year कर्सनि लादों। ओमफ्राय दा जोंखौ बिदिनो फार्स्टआवहाय सोंदों आरोना कि टाइप खालामनो हागोन ना हाया होननानै। ओमफ्राय जोंथ' सिगांहाय जेनेबा क्लास 9, 10आव बिदि स्कुलावनो कम्पिउटार मोनबोनायनिखा, बे एसे एनै बिदिनो मोनबोखानायनि आरो। ओमफ्राय दा बेखौनो दा स्टार्टिंआवथ' एसे इजि जायो नालाय, दा टाइपिंल'सो फोरोंजेनदों। ओमफ्राय बिनि उनाव पेन्टिं, ओमफ्राय दा बिदिनो वर्डआव जेनाखि थायो पिक्चार्स लगायनाय, हेडार फुटार, ओमफ्राय दा टेबल जागासिनो आरो। स' बे दिनावहाय बांद्राय बिदि जेबो फोरोङाखैनो, बिदिनो टेबोलावनो फोजोबनाय जादों आरोना। ओमफ्राय टिचार गोनाङावबो एसे awkward मोनलायलांदों आङो फोरोंनाय समावहाय भिडिअ खालामनो थाखाय। बेनि थाखायनो भिडिअखौनो खालामनो हायासै आरोना आङो। ओमफ्राय दा जेनाखि जोङो खालामदों बेखौ प्रेक्टिसाव होदोंमोन, फोरोंखांनायनि उनाव आरोना। बिदिनो गावगा देखायो, ओमफ्राय बिनि उनावहाय जोङो प्रेक्टिस खालामो, जोंखौहाय खालामनो थिनो हारसिं, ओमफ्राय गाव उनाव चेक खालामफैयो आरो बिदिनो। टेबल बानायगासिनोमोन, ओमफ्राय दा टेबोलाव सफैबाय आरोना। ओमफ्राय दा खालामखांबाय आङो, नोंथांमोननो देखायना होनो। मेमो लिखिबाय। थांखांबाय। जोंना दायो कम्पिउटार क्लासा गबाय, 5 o'clockआव गयो आरोना, 2 घन्टा। ओमफ्राय दा गबाय आरो। खर' साजोबलायोना, एकदम ब्राइटनेस बारा जाथारोना, ओमफ्राय खर'आनो साजोबलायो। ओमफ्राय जोङो दा इभिनिं जाबायना, ओमफ्राय जानो लुबैखायो, बेलासिबाथाय जानो लुबैनायाथ' बे जोंना सर'खा। ओमफ्राय दा जोङो माबा जालांनो नागिरदों आरो, सुमफ्राम गोथां लगायनाय फानो बाजार इण्डिया खाथियाव। दिनै दंना गैया लाखिबासो मोनजासिगोन, नङाबाथ'। ओइ मा जादों? केरम गेलेदों बिसोर, जि दावराव खालामदों ओंखायनो गिलायलायदों। ओमफ्राय दायो जोङो जाहैनोसै।
गाइस जों सफैबाय ओमफ्राय माधु इज भेरि एक्साइटेड दङ ना ओइ जों जानायाव हनै दङ ये दङ ₹10 का 2 दे दो गोथांखौ बिलाय आं लुबैजोबग्रोबावबाय दायो ट्राइ खालामनोसै नायनोसै जों अलरेडि हाबबाय जों सिगांबाय थेवबो गोबावसो जादोंना माबायाव जानायमोन दां नभेम्बरफोराव जादोंमोन नभेम्बर नोंसोरबो जाफै बाजार इन्डिया खाथियाव मोनो नै जोङो दा जाखांबाय ओमफ्राय टट' नेगासिनो एबार फुचका जाहैनोसै ना पानिपुरि गर्ल्स स्कुल ना कलेज दादा गर्ल्स स्कुल फुचकायानो गैला आं बिराद दुखु मोनबाय औ ओमफ्राय आरो फुचकाबो मोनजाबावाखैसो आंथ' मालाय माधुआ माखौ लुबैदों बेखौ मोनजाबाय ओमफ्राय आं माखौ लुबैदों बेखौ आं मोनजागोन ना मोनजाला लास्ट चान्स दंबावो कलेज खाथियाव फुचका दखाना बे मा मोनलाय गर्ल्स कलेज ना गर्ल्स कलेज खाथिनाथ' गैला जोङो फुचका मोनजायासै माने कलेज खाथिनियाबो गैलामोन दा बेनिखायनो मम' जानो फैबाय गोथावथार साम'सा जानो गाइस आङो बिराद जासुलि बेनिखायनो मम' जाखांनानै आरो ललिपप जाबावबाय आङो ओरैबायदि जाखायो थेवबो फुंनोनो रोङालै बेनिखायनोसो जायो